Hallelujah, praise the Lord. बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय हरबाय आरो आंनि बे चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय। दा नैबे समाव आङो फंनैसो फोरबोनि बाथ्रा नोंथांमोननिसिम लाबोनो सानदों। आङो मार्कुसनि बिजाबनिफ्राय फंनैसो बाथ्रा बुंगोन। मार्कुसनि 12 आयदा बिनि 30 पदनिफ्राय एसे बाथ्रा बुंनो सानदों। जोंनि बयबो इसोरनि मानसिफोरनि थाखाय बे समा बांसिन फोथायनायाव देरलांनायनि सम, बांसिन जों फोथायनायाव आवगायनायनि सम बे समा, आरो जों माबायदि बेसेबांसिम जों फोरबोखौ फोथायनायाव आवगायनानै दङ बेखौ जों मिथिना लानायनिबो सम बे समा। बेनिखायनो जों गावजों गाव थुलुंगा होलायनाया जोबोद गोनां। आंनि अनजाग्रा लोगोफोर, आथिखालाव मानसिफ्रा इसोरनि बाथ्रायाव बारा एसेबां गोसो होनायखौ आङो नुनो मोनगासिनो दं। बांसिन मानसिफ्रा संसारनि थाखा फैसा खामायनायावल' गोसो होनानै इसोरनि बोसोननि फारसे गोसो होबाङा नुगासिनो, आरो मबाइलफ्रावबो बांद्राय गोसो होनानै बेस्थ' जानायखौ जोङो नुगासिनो दं। बेखायनो जों इसोरनि बाथ्रायाव एसे गोसो होनि लोगोफोर दै। आङो बे मार्कुसनि बिजाब 12 आयदा 30 पदखौ फरायनि। बेयाव जोंखौ प्रभु जिसुआ माबायदि बुंदों जों खोनासंनि। आं बेखौ फरायनानै होनो सानबाय बे समाव। बेयाव बेबायदि बुंदों, आरो नोंनि प्रभु गावनि इसोरखौ नोंनि गासै मनजों, नोंनि गासै जाहानजों, नोंनि गासै बुद्धिजों आरो नोंनि गासै बोलोजों अन। बेनो इसोरनि बाथ्रा। आरो गाहायाव 31 पदखौ फरायबावनि। आरो गुबुन मोनसे हुकुमा बेनो, नोंसोरो गावनि फारा पुरुषिखौ गावखौ बादि अन, गावनि समान अन। बे हुकुमफोरनि देरसिन गुबुन गैबावा होनदों। हालेलुया, प्रेज द लर्ड। बे हुकुमफोरनिख्रुइ देरसिन गुबुन हुकुमफोर बबेबा शास्त्रावबो गैबावा। बेखायनो बयनिख्रुइ देरसिन हुकुमानो बेनो अननाय। आङो एबा जोङो जोंनि प्रभु इसोरखौ जोंनि गासै गोसोजों, नोङो नोंनि गासै गोसोजों, नोंनि गासैबो जाहानजों, नोंनि गासैबो बोलोजों, नोंनि गासै बुद्धिजों नोंनि प्रभुखौ अन होननानै बुंदों। बेनो साबसिन। बेयावनो सोनारदों दे। दाने जों खोनासंनि, नोंथाङा प्रभुखौ माबादि गोसोजों इसोरखौ अनदों? लेथस्ला स्लाजों नङा, बाबांसिनजों नङा, गोनो गोथोजों नङा, थार नंथारगौ गोसोजों, नोंनि गोसो गोरबोजों नों प्रभुखौ अननाय। जुदि गोनो गोथो जायोब्ला, बाबांसिनब्ला, आलादिङा जायो खालामनानैब्ला बेफोर खुनु मथे इसोरजों गनायजाथाव नङा। मानोना जोंनि इसोरा बाबांसिनखौ हामजाया होनदों। गोसो होनानै आवगायनायावसो इसोरा खुसि जायो। आरो बुंदों, नोंनि गासै जाहानजों नोंनि प्रभु इसोरखौ अन एबा मानि। नोंनि गासै साननाय हनाया मोजां साननाय हनायफोरजों, मोजां थांखि लानायफोरजों, मोजां आसार बेबहारफोरजों, मोजां नोंनि गोहोफोरजों, मोजां नोंनि गाननाय जोमनायफोरजोंबो, मोजां साब सिखोनजों नोङो नोंनि प्रभु इसोरखौ अन एबा मानि। जाहा थाहा नङा दे। आरो बुंदों, नोंनि गासैबो बुद्धिजों। मानसिहा गोबां रोखोमनि बुद्धि थायो। गाज्रि बुद्धि थायो, मोजां बुद्धि थायो, नाथाय गाज्रि बुद्धिजों नङा। मोजांथार बुद्धिजों नोङो नोंनि रोंगौथिजोंल' नङा, नोंनि गोसो होनायजों, गोसो होसारनायजों, सैथोजों, नंथारगौयै नोङो नोंनि बोलोजों, मानसिनि बोलोजों नङा, जुजिनायजों नङा, नाथाय नोंनि गोसोआव जेसेबां नोङो मिथिबाय,
नोङो ध्यान खालामनायफोरजों नोंनि जरजों नोंनि गासै नों माबायदि फोरबोखौ नोंनि बुद्धिजों माबायदि नोङो गोसो जानानै बेसेबांसिम नोङो फोरबोखौ खुसि खालामनो हागोन बाख्नायनो हागोन हर सान फुं सानजौफु मोना फुं सानजौफु मोना बिनि बांसिनबो नोङो फोरबोखौ बांसिन बाख्नायनो एबा अननो प्रार्थना खालामनो हागोन। दान होनायजों आलासि साननायफोरजों गोबां गुबुन गुबुन बुद्धिफोरजों नोङो फोरबोखौ इसोरनि मानसिफोरखौ नाजावनायफोरजों हावरियाफोरखौ नोङो जाहोनाय लोंहोनायफोरजों गुबुन गुबुन बिसयफोरजों बोलो बुद्धिजों नोङो फोरबोखौ अननो हागोन आरो गासै नोंनि बोलोजों नोंनि जरजों नोङो फोरबोखौ अननो एबा सन्मान खालामनो हागोन। मानोना बाइबेलाव इसोरनि बाथ्रा बुंदों जे जोंनि फोरबोखौ अननाया बिनि बोसोनखौ मानिनायासो होनदों। गाहाम जरनि 14:15 जों फरायला मोनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि हुकुमफोरखौ मानिगोन। नोंसोरो आंखौ अनोब्ला आंनि हुकुमफोरखौ मानिगोन। दिनै जोङो आङो जिसुखौ अनो होननानै आं इसोरखौ फोथायो होननानै आं इसोरखौ खुलुमो होननानै जुदि नोङो बिनि बोसोनखौ मानियाखैब्ला बिनि थिननाय बादिनो थाबायाखैब्ला नोङो बेखौ अननाय जाया। बियो बाइबेलाव जिसुनि बुंनाय बाथ्रा दै जों बेखौ मानिथारनांगोन। बेखायनो बाइबेलनि बाथ्राखौ लायै लायै बोसोनखौ फरायै फरायै स्टाडि खालामै खालामै जों बुजिनानै इसोरखौ जोंनि जिउजों खुलुमनांगौ। आरो जोङो माबायदि अननांगौ? अननाया मानिनायजों जायो। मानिनायजोंसो जों फोरबोखौ खुसि खालामनो हायो। सिनाइ हाजोआव इसोरजों मसेजों रायज्लायनानै इसोरनि मसेनो 10 हुकुमखौ होनाय बे जायखौ 10 कमान्डमेन्ट दं बे 10 हुकुमखौ जों मानिनो जोबोद गोसो होथारनांगौ। 10 हुकुमनि मोनसेबो बिषयखौ हुकुमखौ जों मानियालाबा थाना जोबोद गोसो होनायजों मानिनानै जों आबुं खालामनो नाजानांगौ। बेयावनो इसोरनि बोर दं, बेयावनो जोंहा परित्रानबो दङ लोगोफोर। आरो दा आं जेखौ फरायदोंमोन मार्कसनि 12नि आं दहाय 30खौ फरायदोंमोन, दायो आं 31खौ फरायदोंमोन एसे उनावहाय। आं खेबसेबाव बेनिफ्राय बुंनो सानबावदों। जोङो जोंनि गासैबो भारा पुरुसिफोरखौबो जिसुआ बुंदों नोङो नोंनि गासै भारा पुरुसिफोरखौ गावखौ बादि अन। बेनो देरसिन हुकुमानो, बेनिख्रुइ देरसिन हुकुम गैबावला होनदों। देरसिन हुकुम दङआ बेनो जे नोङो नोंनि गावनि भारा पुरुसिफोरखौ जोङो गावनि भारा पुरुसिफोरखौ खाथिनि मानसिफोरखौ जोङो गावखौ बादि अननाय बियो बिराद मोजां इसोरनि फोरोंनाय दै। जोङो खाथिनि मानसिफोरखौबो अनथारनांगौ, बुजिहोथारनांगोन। जों गावखौ बादि अननो हाथारनांगोन। अनाब्ला जों जानाय नङा दै। मानोना इसोरानो जोंनो बे अननायखौ फोरोंबाय। जिसु ख्रिस्ट'नि जे अननाया जों बयखौबो गोथार जिउआव जों बयनिबो बे अननायखौ लाबोबाय। बेखौ मिथिग्रा साफ्रोमबो, जिसुखौ फोथायग्रा साफ्रोमबो, बिनि अननायखौ मिथिनाय साफ्रोमबो जों अननो हायो लोगोफोर। आरो लोगोसे मोनसे बाथ्रा जाहैबाय रमनि 14 अध्यायनि 1 पदआव बुंनाय दं सोरबा मानसिफ्रा फोथायनायाव बोलो गैयि जानानै दङब्ला बिसोरखौ फोथायनायाव सुंथा दं। आरो बेफोर मानसिफोरजोंबो नोंसोरो बादिता होलाय। नोंसोरबा इसोरखौ फोथायनायाव बोलो गैयि गोनो गोथो जानानै थादोंब्ला बेबायदि मानसिफोरजों बादिता होनदों। बिसोरखौ फोथायनायाव लुखां एबा फोथायनायाव बिसोरखौ थुलुंगा हो एबा फोथायनायाव बिसोरखौ सुंथा। जोंनि मावनायफ्रा बेबायदिबो जानांगोन दै। आंनि अनजाग्रा लोगोफोर, जोङो फोथायनायाव गोगोम जाब्लासो गुबुनफोरनि दुर्बलताखौ जों लुखांनो हागोन। बायफ्लेनायफोरखौ जों लुखांनो हागोन। गोनो गोथोखौ जों सिदा सिदि खालामनो हागोन। आन्दायनायफोरखौ लामा दिन्थिनो हागोन। इसोरनि बाथ्रायाव जों गावखौ जर गोरा खालामनो हागोन गोथार जिउनि बोलोजों लोगोफोर। दा बेखायनो जोंनि गासै गोसोजों, जोंनि गासै जाहोनफोरजों, जोंनि गासै बुद्धिफोरजों, जोंनि गासै बोलोफोरजों जों फोरबोखौ मान होनो, अननो आरो मानिनो हानाया जोबोद मोजां लोगोफोर।
आरो इसोराबो बिदिखौसो एक्सेप्ट खालामगोन, नाजावगोन आरो हेफाजाब खालामगोन। बेनो जोंनि देरसिन फोरबोनि थिननाय। दिनै गाबोन मानसिफ्रा बांसिन इसोरनि बाथ्राखौ रायलायनो गोसो गैया जालांबाय। इसोरनि बाथ्रा बुंब्ला खोनासंनो गोसो गैया जालांबाय। मबाइल नायैनो आन्दां मिन्दां गेम गेलेनानै बायदि रोखोम नायथायफोर नायनायफोरजों खोनासंथायफोर खोनासंनानैसो नंबां जाबां गोसो होनानै नंगौआवसो सम होनो हाया जालांबाय। बेखायनो आंनिफ्राय आं बुङो जे साफ्रोमबो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, साफ्रोमबो नोंथांमोन बे नायगिरिफोर, नोंथांमोन इसोरनि गियानखौ जों बयबो नाजावनो सेस्था खालामनि आरो मोजां गुनखौ जों सोलोंनानै जिउआव आखिनो जों नाजानि। मानोना इसोरनि बाथ्रा जोंनि जिउआव थुलुंगानायखौ लाबोयो, इसोरनि बाथ्रा जोंनि जिउआव बासायजानायखौ लाबोयो, इसोरनि बाथ्रा जोंखौ नंगौ लामायाव दैदेनो। बेनिखायनो माब्लाबाबो जोंनि संसाराव इसोरनि बाथ्राखौ बावगारालाबानो, इसोरनि हुकुमफोरखौ बावगारालाबानो मोजाङै जों गोसोआव लासिनो जों सेस्था खालामनायासो जोबोद गोनांसिन। मानसिफ्रा बांसिन थाखा फैसा खामायनायावल' बायदि रोखोम खामानिफ्रावल' बेस्थ' खालामनानै इसोरनि थाखाय सम होनो हाया जालांबाय। जों इसोरनो सम होनि। 24 घन्टायावबो नोंथाङा जुदि खनसेबो प्रार्थना खालामाब्ला, 24 घन्टायाव जुदिबो नोङो 10 मिनिटबो इसोरनो सम होनो हायाब्ला जोंहा बेबो गोरोन्थि जागोन दे लोगोफोर। बेखायनो जों इसोरनि बाथ्राखौ ध्यान खालामनांगौ। सानसेयाव गैयाब्लाबो जों 10 मिनिट, आधा घन्टासो समखौ जों इसोरनि थाखाय होयोब्ला प्रार्थनाजों आरो इसोरनि बाथ्राखौ ध्यान खालामनायजों बेयावबो फोरबोआ खुसि जागोन। नाथाय सानसेयाव नोङो आधा घन्टाबो इसोरनो सम होनो हायाब्ला माबोरै नोङो जिउआव आवगायलांगोन, माबोरै नोङो जिउआव दावगालांगोन? निस्सय गोग्लैलांगोनसो। बेखायनो जों गोग्लैग्राफोर नङा, जों सिखांग्राफोर, आवगायग्राफोर, सोरगोआव थांनायनि थाखाय थामथिम जानांगौब्ला जों बे समावनो बाइबेलनि बाथ्राखौ ध्यान खालामै आरज खालामनायफोरजों, मोजां बाथ्राफोरखौ थुलुंगालायनायफोरजों गावजों गाव जों सुंथालायनोबो गोनां। हामबायसै, आं बे समाव दसे सम बे बाथ्राजों नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय। जोंनि गोसोजों, जोंनि जिउजों, जोंनि हानायमानिजों, जोंनि बुद्धिजों, जोंनि बोलोजों जों जोंनि फोरबो इसोरखौ जों जिउजों अननो एबा जोङो बेखौ मानिनो एबा जोंखौ फोथायनो हानायनि, नोङो नोंनि फोरबो इसोरखौ नोंनि गासै गोसोजों, नोंनि गासै जिउजों, नोंनि गासैबो बुद्धिजों, नोंनि गासैबो बोलोजों अन होननाय बाथ्राखौ जों गोसोआव लानानै जों बेखौ अननो नाजानि, मानिनो नाजानि। मानोना गोबां आनजाद फैगोन, बे आनजादावबो जों देरहानो नाजानि। आरज खालामनायफोरजों, इसोरनि बाथ्राफोरजों जों जेब्लायबो स्ट्रं जानो नाजानि लोगोफोर। बेखिनिखौनो आङो बे बोथोराव आरो बे मुगायाव नोंथांमोनजों लोगोसे बे समजों लोगोसे फंनैसो रावफोरखौ बुंबाय। बे बाथ्रायाव जों बयखौबो इसोरा बोर होथोंसै। जिसुनि मुङै आमेन। थेंक इउ।